স্যার দেখা গৈছে যে বিএসইউৰ এজন নেতা ইউপিপিএলত যোগদান কৰাৰ লগে লগে বহুত টকা লৈ পেলাই মানে শুই আছে বিভিন্ন সংবাদ মাধ্যমত দেখি পাইছো। নহয়, ইহঁতে 9 জন, আপোনালোকে ওলাবি 9 জন আছে। থাকা ওপৰত হোৱাটো একজন না দুজনে, কিন্তু টকা লোৱাটো 3 কোটি লৈছে বুলি আমি শুনিছো। টোটেল 9 জন আছে। বছৰত মই কম 9 জনৰ ভিতৰত কোনোবা এজনে 1 লাখে পাইছে বুলি ইয়ে ভাইৰাল কৰিছে। হয় স্যার, মানে এনেকুৱা টকা লোৱা কাৰ্য কিমান দূৰ 1 লাখ দিছে বুলি তাক কোনোবা এজনক সিয়ে ভাইৰাল কৰি দিছে। তাক সুধিলেতো পাই যাব কোনে আমাৰ তাত কোনে ফটো পঠাই দিছে। তাক সুধিলেতো কোন কোন গৈছে, কাৰ পৰা পাইছে পইচা, এইবিলাক কি আমাক সুধিব লগা একো নাই। পুলিচে ধৰক সোধক, চব ওলাই যাব। हेलो रायजोफोर खुलुमबाय। गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबो बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै, आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइथआउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै, आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब, शेयार, लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर दिनैहाय ओरैबायदि मोनसे मा होनो ससियेल मिडियायावहाय भाइरेल जानाय, बिराद स्पिडै भाइरेल जानायखौ जों नुनो मोनदों। बेनो जाहैबाय नोंथांमोना ससेब्लाबो इन्ट्र' भिडिअआवहाय खोनाबोबाय बा नुबायबो। दा बेनि सोमोन्दैनो आं फंनैसो नोंथांमोनजों रायज्लायनो नागिरदों जे बेनो जाहैबाय दिनैनि समावहाय बिएसइउनि जायफोर दैदेनगिरि दंमोन 9 जन, दा बे 9 जन बिथांमोनखौहाय दिनैनि समावहाय माने 3 कौटिनि बायनानै प्रमद बर' सारा गावनो बा अर्थात इउपिपिएल दोलोआ गावसोरनो खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दं। मानो खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दं होननानै आं बुंदों, बेनो जे रायजोफोर दिनैनि समावहाय नोंथांमोननाय दा इलेक्शननि टाइम बा इलेक्शननि सम, दा इलेक्शननि सम हिसाबै कड अफ कन्डाक्टआ नांनानै दङ। दा बे हिसाबै गोबांथार रां लानानैबो बिजनेस गेलेनो हाया, बा गोबांथार रां बेंकनिफ्रायबो उइथड्र खालामनो हाया, बा गोबांथार रां लानानै नोंथाङा माने लामाबो हान्थिनो हाया। दा नोंथाङा जुदि गोबांथार रां लानानै हमजायोबा बे रांनि सायावहाय नायबिजिरनाया जायो आरोखि। दा बे हिसाबैनो दिनैनि समाव मा होनो मोनसे जोंहा इन्डियान कनस्टिटिउसनावहाय मोनसे मा होनो जोंहा आयेन दङ। बे आयेनानो जाहैबाय माने इलेक्शननि समावहाय सरकारनि जायफोर फर्म बा आसनिनि फर्मफोर बा माबा मोनसे साखरि बाखरिनि माबा मोनसे फर्मफोर, बेफोरखौ एप्लाइ खालामनायनिफ्राय बन्द थानांगौ आरोखि। बे मोनसेबो खामानिया जानो मोना, बे स्टप जाथ'नांगौ। जेब्ला इलेक्शना बायो बिनि उनावसो बेखौ खालामफिननो हागोन आरोखि। नाथाय जों दिनै मा नुनो मोनदों रायजोफोर, जे जोङो दिनै नुनो मोनदों बे समावनो माने कौटि कौटि रांनि सायावहाय बान्दोलै बान्दोल रांनि सायावहाय उन्दुनाय, फटक लानाय, बा कार्टुनै थाखानि सायावहाय माने बान्दोलै बान्दोलै थाखानि सायावहाय दिनै फट' खेबजालायनाय, उन्दुलायनाय, बेफोरबायदि पिक्सारखौसो जों नुनो मोनदों। दा बियो खुब स्पिडै भाइरेल जागासिनो दङ। स्टेटआवथ' भाइरेल जाखाबाय, बियो नेसनेल निउसावबो भाइरेल जागोन, बेखौ आं मिथिगौ बा आं मिथिगौ बियो भाइरेल जाखागोनखा आरोखि। दा बे हिसाबैनो आं बुंदों रायजोफोर, दिनैनि समाव रावबो सुबुङा साननो नाङा जे सासे दैदेनगिरिखौ बायोब्लानो जे नोङो 1000था भट मोनगोन बा मा होनो लाख भट मोनगोन, बेखौ साननो नाङा आरोखि। मानोना सासे दैदेनगिरिनि भटआबो गांसेल' आरो सासे साधारन पाब्लिकनि भटआबो गांसेल'। साननो नाङा जे सासे दैदेनगिरिखौ कौटिनि बायनानै लाङोबानो जे लाख लाख भट मोनगोन, बे माब्लाबाबो जाया। आरो दिनैनि समाव नोंथांमोना नाय जे रावबो रायजो राजाया दिनै मा होनो दोलो सोलायनानै गुबुन दोलोआव थाङाखै बिपिएफ हान्जानिफ्राय। नाथाय दैदेनगिरिफोरासो बेबायदिनो रांनि लालसायाव बा रांनि माबा मोनसे धान्दायावसो बिथांमोना दिनै पार्टिखौ सोलायगासिनो दङ। दिनै रांनि लब दिन्थिनानै खुंथाय गोहोआव थानाय जाय इउपिपिएल सरकार, बिथांमोना दिनै कौटि कौटि रांनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बायगासिनो दं। दिनै बिनि फोरमाना नैबेनो जाबाय रायजोफोर।
बिथांमोनखौ 9 जनजों 3 कौटिनि बायदोंमोन नाथाय बे 3 कौटिनि गेजेरावहाय सासे 9 जननि बिथोराव सासे सुबुङा माने मोननांगौ बायदि रांखौ मोनाखै आरो बिथाङा 1 लाखल' रां मोनदों होननानै माने जोंहा अपोजिशननि जाय जोंहा बिपिएफ दोलोनि मानगोनां बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांमोननो फोरमायबाय दा बे बायदि मा होनो मोननायनि थाखायनो बै सासे व्यक्तिया बे भिडिअखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामबाय रायजोफोर बे जाहैबाय मोनसे बिथांमोनहा दा गावसोरनो दिनै जाय बिथांमोना बायदों बिथांमोनखौहाय 3 कौटिनि दिनै बे गेसाव जायफोर सोद्रोमाफोर जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ बायनानै बिथांमोना मोनामफुंजाजोब्बाय माने थानो हायै गेसाव मोनामबाय दा रायजोफोर गेसाव सुबुंफोरखौ बायनायनि थाखायनो दिनै गेसाव मोनामनानै थानो हायै बायदि जाबाय इउपिपिएल दोलोआव मिथिबाय दा तो बे रायजोफोर दा बिनि सायावनो आं खावलायगोन रायजोफोर जे नोंथांमोना दिनैनि समावहाय इउपिपिएल दोलोनिफ्राय माने ओरैबायदि मोनसे लाखपति बायद'नि फरम बिनिफ्राय जोंहा अरुणोदय फरम बेखौ लानानैहाय गोबां बिथांमोना बहुत नागिरगासिनो दङ माने अरुणोदय फरमखौ लानानैहाय बिथांमोना अरुणोदय होगोन माबा होगोन होननानै बिथांमोना ओरैबायदि खामानि मावगासिनो नाथाय बियो बुवाजोब बे समाव जाखिनि एप्लाइ खालामो बे मोनसेबो जाया बे टटेलि फेक आरो बियो जेरै नोंथांमोननाव खालामदों बे गावसिनि बिसिडिसि अफिसावनो जमायै गारसोनानै दोनजानाय जागोन आरो बियो माब्लाबाबो जाया आरो बिनि थाखाय थाइसेबो थाखा गारनाङा आरो बेखौ माब्लाबाबो फोथायनाङा रायजोफोर आरो बेबायदि जुदि खालामदोंबा बेबायदि मानसिखौ लोगो लोगो एक्सन लानांगौ लोगो लोगो पुलिसनो खिथा हरनांगौ आरो लोगो लोगो हमहोनांगौ दिनैनि समावहाय बेबायदि खालामनो मोननायनि जेबो रावहाबो अधिकार गैया आरो रावहाबो फैसा राननो मोननायनि रावहाबो अधिकार गैया रायजोफोर बिनि थाखायनो बेबायदि जुदि नुदोंबा नोंथांमोना लोगो लोगो पुलिसनो कमप्लेन हो आरो बिथांखौ हमनानै हर बास बेखिनियानो आरोखि रायजोफोर दिनैनि समाव आं बेखौनो बुंबाय जे रायजोफोर नोंथांमोना बिनि सायाव जे दिनैनि जे भाइरेल जानाय स्पिडै बिराद भाइरेल जागासिनो दङ जे थाखानि बान्दोल बा थाखानि सायाव उन्दुनाय दा बिनि सायावहाय थाबैनो एक्सन लानांगौ ना लानाङा बा बिनि सायाव नायबिजिरनांगौ ना नायबिजिरनाङा बे नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो थ' रायजोफोर आं बेखिनि भिडिअखौनो खालामदोंमोन थ' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं जै बर' हारिनि